दानिया जोङो हाबाफारिखौ जागायसिगोन गिबियावनो मुंख्लंफोरनो मान बावनो आङो बिटिसिनि मानव गेदेर गाहाय खुंगिरि मुस्रि हाग्रामा महिलारि सारखौ बिबार बावनो बे खावलायबाय आरो गिबि बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायग्रोनो खावलायबाय। दंबावो जोंनि मानव गेदेर मन्त्रि मुसुमा महिलारिनि ब्रह्म बायद'खौबो आङो बरायनो गुरै खावलायबाय आरो बिबार बावनो खावलायबाय। जोंनि गेजेराव आरो दंबावो बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि मुस्रि तरेन बर' आङो बिथांखौ खावलायबाय आरो जोंनाव जोंनि गेजेराव दङ मानव गेदेर MLA मनेस्वर ब्रह्म बिथांखौबो गुरै खावलायदों। Profesor Laisram Ladus. I would also like to request Honorable Vice Chancellor of Bodoland University, Dr. Laisram Ladus Singh, to pay homage. जोंनि गेजेराव आरो दङ बिटिसिनि मानव गेदेर डेपुटि स्पिकार श्री नेरसोन बर' आङो बिथांखौबो गुरै खावलायबाय। जोंनि बिटिसिनि मानव गेदेर प्रिन्सिपाल सेक्रेटारि रुबेनसन मुसाहारि सार बिथांखौबो गुरै खावलायबाय। आरो जोंनि गेजेरावहाय दङ बिटिसिनि मानव गेदेर मावफुं सोद्रोमा फारियै महेश्वर बसुमतारी सिएम सन्दी बारग' मावफुं सोद्रोमा गणेश कसारी MCLA गणेश दास आरो मानव गेदेर मावफुं सोद्रोमा अनसुमा खुंगुर बर'। आरो जोंनि गेजेराव दङ बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियननि आफादगिरि सोगोमसार बसुमतारी बिथांमोनखौबो खावलायबाय बिबार बावनो। जोंनि गेजेराव आरो दंबावो बारग' MLA राकेश ब्रह्म आरो XBLG वेलफेयार ससाइटिनि आफादगिरि जनमोहन मुसाहारि आङो बिथांमोनखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायबाय आरो बिबार बावनाय हाबाफारिया जोंना जाबाय थागोन। बेवहाय नुजाफैनाय साफ्रोम आलासि बाहागो लागिरिफोर आरो लोगोसे मुंख्लं न'खरनि बयखौबो बिबार बावनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय। गोजोन्थों।